Notification 19 Mei 2025 halmairu tiklaijamani pore Minister of Home Affairs by tabsu পর্যন্ত जोंगर एक्शन लानायनि बागै जों सिरखा गोबांमा राज्यपाल থেকে শুরু खालाय पुलिस नि डीजी आसाम राइफल्स नि अरनि अफिसार्स बीएसएफ नि डीआईजी থেকে শুরু खाय जतबिना जों मालायका कगलाम सालायका डिस्ट्रिक्ट एवं एसपी रंनो डीएम रंनो चिठी रिजाकबायखा किन्तु बुनि हास्तेव एक्शन नामा हा चिनि त्रिपुरानि गानानि आसाम हास्तेव एक्शन नामा ना हाय ताबसु পর্যন্ত त्रिपुरा हास्ते कोन एक्शन ना जायाखो चिनी बररक जेखाने इलिगेल माइग्रेंट रक फायो नुगो बरनो किसु जागा रम लायखा खरचा खरनि रमका आबना कारै कुनुं कोइंया जों तालसा नासिंगि तमन जे टाइम फ्रेम खाइरि माने आजराबो स्टेट गवर्नमेंट कोन एक्शन ना जागिया अथस आलका स्टेट गवर्नमेंट नाहरि तंगो एका मियाबो जों काइसा मांखलि नुका आसाम 450 जन बरनो रमुइ हैंड काप रुई बरनो डिटेंशन के मतलांग जागै तंगो अथस चिन त्रिपुरा को जागिया आबुनि बागैनो जों चिनि पार्टीवा सालायका बुबागरा सहकाय एवं लास्ट जों कनो प्राय कनो होम मिनिस्टर जों सिटिरिका बुबागरा बाय मियाबो आं कक सालायका बुबागरा बाय चिनि इको बरम गनां होम मिनिस्टर कक सालायका गाय मिया बुबागरानि फेसबुक लाइभ बसाका साप्ता काय थामनि बिसिङो किसु एकटा खायनानि हने बना कक रिखाप के जों खा खलायो नासिङै तंनाय जों चिनि जे मुभमेन्ट खाय तंमाने अमो जों मुथागै तंया जों नासिङै तंगो बुबागरानि खक्तितामन नखर आबोनि परेनो जोंताय अ हिम बतक जोंताय हिमलिया आबोखाय जों लागातार हरतालनि बागैसो जों तियारुंगै तंगो कामि कामि तब अवेयरनेस खाय तंगो जोंनि मुभमेन्ट टोटली परिवर्तन नंगै थांसिनाय ताय आगिना हाय तंगलाखा जों अ जे खरां बायखाय तिसावै ताय फ्लेग बायखाय हिमतक हिमै साtung मानजागै जों मुभमेन्ट ताय उंलिया जों आबो लागातार हरतालनाय अबरोध उंलायनाय ताय आबोना कारिबा आइनि दिक थेकेबो जों लड़ाई खायलायनायनि बागै इंगो खायका चेष्टा खायका तिनिना आं त्रिपुरानि हाई कोर्टनि चीफ जस्टिस न खाय चिठी सिका त्रिपुराव इलिगल माइग्रेंट्स रमजागमानि परेखाय बरंनो बेल नाजागो बेलनि परे बरताय कोर्टा हाजिराया बैंक प्लं साइमिया इंको अमनो डिटेल्स एक्शन नानानि बागै आं त्रिपुरानि बरम गनां जे हाई कोर्टनि जस्टिस नां चिनि चिठी सिका इतिमध्येनो हाई कोर्ट चीफ जस्टिस नानि रिजाका रिसीव कपि र टुबजाकबायखा एकै जों अमनो नाय तंगो जे रायदातै बसिनि तम तम खालायनायमान जों आबो खायनायनि बागै जों चाइतोगै तं इतिमध्येनो सुप्रीम कोर्ट नि खरकसा उकिल अश्विनी उपाध्याय बबो इलिगल माइग्रेंट तीन केस खायतंगो बिनि जूनियर बैंकक सालायका एवं खूब दाटिना बिनार थानाय चिनि सपोर्टिंग डकुमेंट्स रक जतन रेडिंग बायखा के ताबो जों पटम हाई कोर्ट केस खायनाय ब फायनाय निजेनो अरो त्रिपुराव एका आबोनि परेखाय चिनि यांगो ताय आंदोलन आबो जों चलि तन्नायता बरमबना के सुमुदंगरो हाक त्रिपुरा हास्तेवो त्रिपुरा साबो गाय बरनि बसं खूब कम न चेरजागु जे इलिगेल भाबे तंगमनि बेसिरभाग थुरुक बसं सिमिनो अहास्तेबो मकल नायसन जागु अबो तामो ना अमो थुरुक बसं बा निनि हिन्दू बसंनि बरंनि कगिया कक अंकाय म आं साका प्राय एकदम स्राय स्राय केनो राज्यपाल बाय मालायफोर साका आं पुलिस डीजी बाय मालायफोरबो साका एवं आसाम राइफल्स नि डीजी बाय अरन अफिसार बाय मालायफोरबो आं साका स्राय स्राय काय जे और आगरतला शहर बड़ बड़ तंग जेमन हतात कलोनी श्रीलंका कलोनी डाकाया कलोनी अमति गोबांमा कलोनी दंगो एवं नंदननगर हाय गोबांमा खाली जागाव जेता बस्ति तांगि तंग माने अरग तंग आरो वेरिफिकेशन खायनानै एवं आरो नायसमनानै एवं बंनो रमनान बगे आं स्राय स्राय केन जागार कोन खक तंजया अमति आइकेन पार्वत्य चट्टग्रामनि गोबांमा एलाकाव जे बरक फाइटं हेमेन त्रिपुरा हास्तेव जेमन निनि गन्दा तैसानि रायसाबारिनि गोबांमा नारकेल कुंजरगा हाय गोबांमा उसिकां मांका गोबांमा पारा बर पारा खायकिका थाइसुक बागान खायबिका अरो कताल कताल बिसि सलामका पारा सलामका तेमनिनो करबुक साब डिभिजन बा गोबांमा जागा हाबका हेको अमरनो स्राय स्रायकेनो आनि बिभिन्न कक टुनां साका एवं मालायफोरबो राज्यपालनो खबै जत्तनो नां अकंनो स्राय स्रायकै साका कै तामनि हिंगाकै ताबुक तां गभर्नमेन्ट एक्शन नाया जों अबनि बागैनो किसु दिन परेखाने चिनि मुभमेन्ट चेन्ज सुंसिनाय जों हरतालनि बागै जों रेडिं दंग लोकरक बे मालाय दंग बिभिन्न सिभिल सोसाइटी बे आं कक सालायका एवं सिभिल सोसाइटीनि प्रोग्राम आं जइन खालायका एका आगामी दिन चिनि अ नरम जे अ गान्धी बात जे आन्दोलन
आन्दोलन अब चेन्ज खायै जों आन्दोलन लामायाव नखर चिनाय जे लामा कासुलायनानै हरतालायनानै अब दिखे जों थाङै दङ हेकाय बुबागारानि सामुं बिनि कमबाय जेहेतु भारतनि होम मिनिस्टार साका 3 सप्ताहनि बिसिं एकटा किछु त्रिपुरा खालायनानै कखनै बुबागारामिया बिनि फेसबुक लाइभ साका जोंबो नासिं दङ आं दिनबो बुबागारानो मेसेज का मिया कक सालायका बसाबो नों नासिं कक सालायनाय कक सालायमोन परेनो जों चेन्ज थानाय चिनि त्रिपुरा राज्यआव इलिगेल माइग्रेन्ट इस्युनो तुय जेनि मुभमेन्ट एवं चिनि आन्दोलन तेबो क्राक तेबो फान गोनां खायति साना बागै जों चाइतो होइतो सार अबो किसे क्लियर या दरमनि जे ताबु इलिगेल जे प्लेयर आबोनो तुय बकातब यार आबो किसा क्लियर है और काटअप ऑफ ईयर हिंगाकाय अमो जेटा नोटिफिकेशन 19 मई 2025 साल मारो जेति खलाजमार काटअप ईयर करे के जों साइमान अमो जे और सीएए नि कैसा आइन और चालू खलाइजाका और सीएए आईटी खाय नि 2014 नि 31 डिसेम्बर पर्यंत किंतु ताबुनि जे नोटिफिकेशन आबो करे जे तो ओ सीएए नि जे कैसा कंडीशन दंगो जे कुनु बरक बांग्लादेश नि बरक फाइका हिंगाकाय बर फाइ प्रथमन बांग्लादेश नि जे निर्यातन फाइमानि आबोनो फार्स्ट इनफरमेशन बर पुलिस कैंप फन थांगे अथवा नि डीएम ऑफिस फन थांगे एसडीएम ऑफिस फन थांगे ब फार्स्ट इनफरमेशन मा खाइ मा जानगो किंतु जारा चिन और हापाइने बरमते कोन खाइजे गया तै आं विधानसभा क्वेश्चन देखा चिन बरम गनां सुदीप्राय बर्मन क्वेश्चन देखा एवं चिन बरम गनां त्रिपुरानि मंत्री बखरक बरम गनां जे मानिक साहा जी ब साका जे ताबसे पॉइंट सेवत न तुई के ब एप्लीकेशन खलायाको सुतरां ताबुक त्रिपुराव ते पश्चिम बंग ते मेघालय हास्तेव ताबुक और एनआरसी चालू खलायनानि बागै चाइतो गइतंग काय जों अमन वानसकुइ माननाय जे 1948 सननि 19 जुलाइ नि परे जे फाइनाय बरं इलिगेल माइग्रेन्ट हिसाबै रमजांनाय तामनि हिंगाका आबुनि परे चिनि संविधान स्पष्ट सिजाक दंग बरं जारा 19 जुलाइ 1948 नुल फाइनाय बरक ओरिजिनल इनहेबिटेन्ट या हिने अब आइनो सैजागै दंगो के सुतरां जों वानसुंनाय जे डेट अफ काटा जे यार काटा ग्रै नि बागैनो हम चिन सुबिदांका आगामी दिन और आन्दोलन चलिनायता